La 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 la. आं 2021 आव मोनसे बर' सावथुन दिहुनदोंमोन आर'नाइ। बे आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना गोबां अनसायदों आरो नोंथांमोननि अननाय मोननानै आंबो निजेखौ गावखौनो गोजोननाय मोनदों। बिदिनो फैयै फैयै देग्लायबो आं मोनसे बर' गोदान सावथुन दिहुननो आखायाव लादों आरो बे सावथुना 90% जाजोबनानै दंखायो आरो बे सावथुननि मुङा आगर गैयै आर'नाइ। बे सावथुनखौ आं नोंथांमोननि सेराव 5 सेप्तेम्बराव रिलिज होनो नागिरदों। नोंथांमोना 5 सेप्तेम्बर 2022 आव बे सावथुनखौ आबुङै नुनो मोनगोन। बे आगर गैयै आर'नाइ सावथुनाव आं बिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना गोबाङानो मोजां मोनगोन आरो जोंहा बिथां प्रबिन मैथा बर'नि स्क्रिप्ट डिरेक्सन बिनि नाजानायाव बा बिथांनि लिरनायावनो बे आगर गैयै आर'नाइ सावथुनाबो जोनोम मोनदों आरो बिथांखौ नोंथांमोनाथ' मिथिखायो, गोबां कमेडियान। बे सावथुनावबो गोबां कमेडियानजों लोगोसे गोबां मेसेज हाबनानै दं। बे सावथुना दानि सोलिफुनाय कलेज लाइफ, राजनितिक आरो दा बोरै सोलिगासिनो दं सासे स्टुडेन्टआ माबोरै मोनसे थांखि होसोनो थांनायाव बेसेबां खस्थ' जायो, बेसेबां रुगुं मोननो थाखाय बेसेबां खस्थ' सोरखिनांगौ जायो, बे सावथुनाव नोंथांमोना नुजोबगोन। बे सावथुनखौ नोंथांमोना नायनानै गोबां गोजोनगोन होननानै आं आसा खालामो आरो नोंथांमोना गोबां अनसायगोन। आंबो आसा खालामो बे सावथुना आंनि साननायाव गोबां रायजोफोरजोंनो अनसायजागोन आरो बे जोंहा मैथा बर' बा प्रबिन मैथा बर' बिथांनि 2016 निफ्रायनो बे स्क्रिप्टआ बेसेबांबा मेहनत खालामनानै, बेसेबांबा नाजानानै, बेसेबांबा मोजां सानस्रि बुथुमनानै दिनै बे सावथुनखौ आं जोनोम होनो हानायनि थाखाय बा आं बे स्क्रिप्टखौ मोननायनि थाखाय आं बिथां मैथा बर' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिगोन। बिथांनि स्क्रिप्टआव आं दिनै प्रडिउस खालामनो मोननानै आंबो गोजोनदों आरो बे सावथुनखौ आंबो गावनो गोबां गोजोनदों आरो रायजोफोराबो गोबां गोजोनगोन। नोंथांमोना नायनो दाबाव, नोंथांमोना 5 सेप्तेम्बरनि उनाव बे सावथुनखौ आबुं महरै नुनो मोनगोन आरो दा बे सावथुनखौ बुकिंबो सोलिगासिनो आरो गोबां बुकिंबो फैबाय। हिर' आरो हिर'इननि महरै सोर एक्टिं खालामो? बे सावथुनाव गिबियावनो नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ, जोंहा सोरां नार्जारि बर'नि ग्लेमार एक्टर होनजायो, बिथाङा दं आरो थांनाय बोसोराव आर'नाइ सावथुनाव थानाय मोगथां, लोगोसे जुनमनि बसुमतारी, जयश्री, लंकेशर, प्रबिन मैथा आरो निर्मल, बिरमल आरो गोबां बिष्णुमोन दं, राकेशमोन दं, सोमदोनमोन, गोबां आर्टिस्टआनो बेयाव दंजोबो। सानजानिफ्राय सोनाबथिं जेसेबां आर्टिस्ट बिसोरखौ आं साफा बासिनानै बे सावथुनाव बाहागो लाहोनाय जादों। बेनिखायनो बे सावथुना गोबां मोजां जागोनखौ आसा खालामो। नोंथांमोनाबो गोबां मोजां मोनगोन। जोङो मिथिना मोनोमोन दे सासे जोंनि सरकारि मोनसे खामानि मावबोनाय बै समाव लोगोसे भलन्टियार आजिरा लानानै नोंथाङा सावथुन मुलुगाव हाबफैबाय। नोंथांनि थांखि एबा नोजोरा मामोन सावथुन मुलुगाव हाबनायनि गिबि जाहोनानो? आङो गोदोनिफ्रायनो कालसारखौ गोबां मोजां मोनोमोन। आङो 2003 निफ्राय डिफेन्सआव बा आर्मि साख्रि मावदों, EME रेजिमेन्टआव आरो बिनिफ्राय मावै मावै आं गेजेर गेजेरबो साख्रिनि गेजेरजोंबो एलबाम
मेथाइ बहनखायोमोन। नाथाय बे आंनि थाखाय डिफेन्सआव बा साख्रियाव थानाय समाव आंनो थोजासे सम मोनामोन। बिनि थाखायनो आङो 18 इयार्स बा 18 बोसोर साख्रिखौ मावनानै आं भलन्टियार रिटायार लानानै फैदों आरो बे रिटायार लानानै 2020आव फैनाय जादों। बिनिफ्रायनो आं आर'नाइ सावथुनखौ दिहुनबाय आरो दा आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ दिहुनदों आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनोबा बिनिसाय मोजांनि सायाव मोजांसिन बा साबसिननि सायाव साबसिन आं सावथुन नोंथांमोननो दिहुननानै दिन्थिलांगोन होननानै आं आसा खालामो। प्रडिउसार बर' सावथुन दिहुनगिरि लखिमपुर जिल्लानि नोंथांखौ लखिमपुर जिल्लानिफ्राय नोंथांनि बायदि जुदि बर' सावथुन मुलुगाव बाहागो लाफानो जानो लुबैगोन? आंथ' लखिमपुर जिल्लायाव दा आंनो होनजायो प्रडिउसारा। नाथाय आं माने जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्ट बा लखिमपुर जिल्लानि गोबां लाइमोनफोरखौ आंजों जइन जाजानो लुगैयो आरो आंजों लोगोआव थाफानानै टीम वाइज खामानि मावजानो लुगैयो। नोंथांमोना जुदि सोरबाफोर गोसो गुदुंबा आंजों कन्टेक्ट खालाम, आंनि सावथुनाव बाहागो ला, आं बाहागो होगोन आरो सासे सानै सुबुङा आंखौ कल खालामनानै आंबो हाबगोन बे सावथुनाव बिदि बुंनायाव आं बिथांमोनखौ बे सावथुनाव सोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर गोसो गुदुंबा आंजों कन्टेक्ट खालामनानै लाजिया फाजिया नोंथांमोना बाहागो लाफै। आं हानायमानि नोंथांमोनखौ बे सावथुन बा आंनि टीमाव सोलांनानै खौसेयै खामानि मावनो बाहागो लाफानो आं बाहागो होगोन। जोंनि लखिमपुर जिल्लानि हारिमु आफादानो जा गोबां आफाद दं, बिथांमोना हेफाजाब होदों, गोबां हेफाजाब होदों। आं बिथांमोनखौ साबायखर जासियो। बिथांमोना थांनाय बोसोराव आंनि आर'नाइ सावथुनखौबो बिथांमोना गावसोरनो खस्थ' खालामनानै जोंनि बगिनदि साहित्य भबनाव बे आर'नाइ सावथुनखौ दिन्थिफुंनायाव जाफुंसार होदों। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथां गासै आफादखौबो। लोगोसे आं देग्लायबो बिथांमोना अनसायगोन बा बिथांमोना बे आगर गैयै आर'नाइ सावथुनखौबो बिदिनो बाहागो लानानै आंनि सावथुन दिन्थिनायखौ जाफुंसार होगोन होननानै आं आसा खालामदों।